खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि बिफा आरो मुंदांखा स्क्रिप्ट राइटार सलीम खाननि देहानि हालोदा गोबां गाज्रि जालांबाय। 2026 मायथाइनि 17 फेब्रुआरि खालारनिफ्राय देहा फाहामसालियाव थिसनजानाय सलीम खानखौ बावैसो सिगां फावखुंगुर आमिर खानाबो खौरां लाहैदों। गुबैयै आमिर खाना सलमान खाननि बिफानि सोमोन्दै खौरां लानो थाखाय देहा फाहामसालियाव थांदोंमोन। आमिर खाना खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला सलीम खाना दासिमबो ICUआव थिसनजादों। लोगोसे सलमान खाननि बिफाया थाबैनो मोजां जाफिनगोन आरो न'आव फैफिनगोन होननानै आमिर खाना मिजिंथिदों। आमिर खाना बेखौबो फोरमायदों दि बिथांनि सावस्रिया सिगांनि रुजुनायाव गोबां मोजां जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि सलमान खाना थांनाय 17 फेब्रुआरि खालारनिफ्राय बिफाजों लोगोसे देहा फाहामसालियाव दं। बे समाव बियो बिफानि सेराव थानो थाखाय गासैबो खामानिनिफ्राय आजिरा लाथ'दों। बे गोब्राब समाव सलमान खानखौ हेफाजाब होनो थाखाय बलिउडनि गोबां महरगिरिफोरखौ नुजाथिफैनाय नुनो मोन्दों। जावेद अख्तर, सन्जय दत्त, शिल्पी शेट्टी, राहुल राय, देंखो दिथागिरि बिजलानी, अमृता अरोरा बायदि महरगिरिफ्रा सलीम खाननि सावस्रिखौ नायनो थाखाय देहा फाहामसालियाव फैदों। गाज्रि भिडिअ गोसारहोनायनि थाखाय भारत हादराव फिन आरोबाव मोनबा गोदान OTT प्लेटफर्मफोरखौ बन्द खालामनाय जादों। खारिथि आरो फोसावथाय बिफाना खारिथि बिरोंदामिन आयेन 2000 नि सेक्सन 69A आरो इनफरमेशन टेक्न'लजि नेम 2021 नि सिङाव बे थिरांथाखौ लादों। जाय प्लेटफर्मफोरखौ होबथानाय जादों बेफोर जाबाय मुड XVIP, क'एल प्ले प्र', DJI, मबिप्लेक्स, फिल आरो जुगनु बायदिखौ। मख'नो गोनांदि डिजिटेल मिडियायाव गनायजाथावै आयदा गोसारहोनायनि हेंथायै सोरखारा सिगांनिफ्रायनो गोबां राहा लाखांबाय। सोरखारि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे प्लेटफर्मफोरखौ गाज्रि आयदाजों लोगोसे समाजारि गाज्रि आखुनि बेरेखा आयदा गोसारहोनो बाहायनाय जादोंमोन। खारिथि आरो फोसावथाय बिफाना बे मोनबा OTT प्लेटफर्मफोरखौ गाज्रि आयदा गोसारहोनो नाङा होननानै खनले गोबां समफोरावनो बिथोन होदोंमोन, नाथाय मानियाखै, जायनि जाहोनाव बे थिरांथाखौ सोरखारा लानो गोनां जादों। APDCL कास्टमारफोरनि थाखाय मोनसे जर'खा खौरां। APDCL नि अनलाइन सिबिथाया 36 घन्टानि थाखाय बन्द थागोन। आर्मस, माइ बिजुली आरो बिजुली बन्धु पर्टेलफोरा बन्द थागोन। बे सिबिथायफोरा 36 घन्टानि थाखाय अरायथा नङै महरै बन्द थागोन। APDCL आ कास्टमारफोरखौ थोजासे रां लाखिनो थाखाय खावलायदों। माखासे टेकनिकेल मेंटेनेन्सनि थाखाय बे सिबिथाया बन्द थागोन। APDCL नि अनलाइन सिबिथाया फैगौ 28 फेब्रुआरि खालारनिफ्राय 2 मार्च खालारसिम बन्द थागोन। बे सिबिथाया 28 फेब्रुआरिनि मोनानि 9 रिंगानिफ्राय 2 मार्चनि फुंनि 9 रिंगासिम बन्द थागोन। जाय बन्द थानायनि थाखाय नोंथांमोना रिचार्जखौ सोनो हानाय नङा। बे समाव प्रिपेड रिचार्जखौ थाबैनो नोंथांमोना सोना लानो हागोन एबा नोंथांमोनखौ प्रिपेड रिचार्जखौ थाबैनो खालामना लानो थाखाय बयखौबो खावलायदों। थारैनो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया राजखान्थियारि फोथाराव फैमारसिगोन नामा? बिथाङा बिजाथि मोननो हास्थायदों फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव, जेराव 41 नं मानास बिधानसभायाव बियाबाव UPPL दोलोनिफ्राय बिजाथि हास्थायदों फैला बरगयारि बिथाङा, जेराव फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया मानास LAC निफ्राय UPPL दोलोनिफ्राय बिजाथि हास्थायदों, जेराव बिथाङा थारैनो बिजाथिखौ मोनमारगोन ना? बियो रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि फैदों। दा नोंथांमोना बे बेलायाव मा बुंगोन? दिनै गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिं, नाथाय दिनैनि जानो गोनां हियारिंआ थारैनो आबुं महर मोनबाय नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि। रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया थांनाय सानखालि गावनि समाजारि बिजों फेसबुक पस्टआव फोरमायनाय बायदिब्ला दिनै बिथां गेदेमानि फिन हियारिंआ जागोन। आसा खालामो इसोरनियाव बयबो गेदेमा बिथांनि थाखाय आरज खालामो। नाथाय जोंनि गेजेराव बिथाङा उदां जानानै फैनो हामारगोन ना? 29 जानुवारि खालारनि उनाव केसआ खननै हियारिंनि खाबु मोनदोंमोनब्लाबो CBI निफ्राय खननैयावबो सम बिनायलाय कर्टआ सम होयो आरो बेबायदिनो फासयबाय थायो होननानै अनजालि दैमारिया समाजारि बिजोङाव मैया फोरमायदोंमोन। आरो दिनैबो गेदेमा बिथांनि बेल हियारिंआ जागोन ना जाया बुंस' हाया होननानै बिथाङा फोरमायदोंमोन थांनाय सानखालि फेसबुक पस्टनि गेजेरजों।
भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जेरावबो सावरायजादों। बिथांखौ हादोरनि गेजेरावल' नङा गुबुन गुबुन हादोरफोरनि सुबुंफ्राबो गोबां मान होयो आरो मोजां मोनो। आथिखालाव मोदीनि मुङा गोबां हादोरावनो मुंदांखा जानानै दं। बेनि गेजेरावनो ससियेल मिडिया बिथिङावबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ इन्स्टाग्रामाव 100 मिलियननिबो बांसिन फलोवारफोर थानाय गिबिसिन बुहुमनि दैदेनगिरि जानो हाबाय। बावैसो सिगां नुनो मोननाय बायदिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि फलोवारा 10 कौटि थामहिनबा 100 मिलियननिबो गोबां जाबाय। इन्स्टाग्रामाव मख'जाथावदि बावैसो सिगांनिफ्रायनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि इन्स्टाग्राम एकाउन्टआ 10 कौटि फलोवार जानाया जारिमिनारि सोरजिनो हादों एबा जारिमिनारि माइल खुन्थियाखौ बारनानै ससियेल मिडिया प्लेटफर्माव बे जाफुंसारनायखौ मोनफुंनो हानाय गिबिसिन बुहुमनि दैदेनगिरि आरो राजखान्थिगिरि जानो हाबाय। 2014 मायथाइयाव इन्स्टाग्रामाव हाबनायनि उनावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ थांनाय 10 बोसोराव गावनि एकाउन्टखौ मुलुगनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन आरो सांग्रां गोबां फलोवार गोनाङै डिजिटेल प्लेटफर्माव मिथिजादोंमोन। डिजिटेल प्लेटफर्माव बिथांनि सिनायथि जानाया लासै लासैनो गोसारगासिनो आरो बांलांनो हमदोंमोन, जाय भारत हादोर आरो गुबुन हादोरफोरनि सुबुंफोरजों अनसायजानाय मोननानै दिनैनि समावबो बेबादि मुलुगनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन फलोवार गोनां जानो हानाय नरेन्द्र मोदीआ गिबिसिन जानो हादों। आथिखालाव गोबां सुबुंफोरा बायदि बायदि आदबजों रां आरजिनो हादों। बेबादिनो गावनि नखर दैदेननाय, गथ' गथायनो थोजासे मदद होनायजों लोगोसेनो गावनि आथिङाव गसंथानानै हाबा मावनानै दिन्थिदों सासे आइजोआ। गोबां सुबुंफोरा आथिखालाव बायदिसिना मैगं थाइगंनि आबाद मावनानै रां आरजियो, नाथाय बे खेबाव न'आवनो थानानै मैखुननि आबाद मावनानै रां आरजिदों धुबुरीनि सासे आइजोआ। मैखुननि आबाद मावनानै आरो गावनि सायाव सोनारनानै गोबां रोखोमनि आबाद मावनायनि अनगायैबो मैखुननि आबाद मावनानै गावखौनो सिनायथि होनो हादों। जाय आइजोआनो जादों तापसी मण्डल। तापसी मण्डला धुबुरीनि आसाम सोनाब बंग सीमानि जिनकाटा पस्ट पार्ट गामिनि थागिबि। गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बिथांजोआ गावनो गाव सोनारनानै न'आवनो मैखुननि आबाद मावनानै ओनसोलाव मुं लाबोनो हादों एबा मुं सोरजिनो हादों। मख'जाथावदि 2 बोसोरसोनिफ्राय मैखुननि आबाद मावबोनाय तापसी मण्डला 2024 मायथाइयाव PMFME थामहिनबा गाहाय मन्त्रिनि माइक्र' फुड प्रसेसिं इन्डास्ट्रि इम्पावारमेन्ट इनिशिएटिभनि सिङाव 2 लाख रांनि दाहार मोननो हादोंमोन आरो बै रांजोंनो बियो बेबादि आबादखौ मावनानै जाफुंसार जानो हादों। आबादनि सोमोन्दै तापसी मण्डल बिथाङा बुंनाय बायदिब्ला, ग्रेजुएशन फोजोबखांनायनि उनाव नाजानायनि उनावबो आं सोरखारि साख्रि मोननो हायाखैमोन। अब्ला आं गावनो गाव माबा मोनसे खामानि मावनो सानदोंमोन आरो आं मैखुननि आबाद मावनो थिरांथा लादोंमोन आरो बेयो आइजोफोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां फालांगि। मैखुन आबादनि गेजेरजों आइजोआ गावनो गाव सोनारनो हायो। मैखुननि आबाद मावनायनि गेजेरजों धुबुरीनि तापसी मण्डला गावनो गाव सोनारनो हायो बेखौ फोरमान खालामदों। मख'नो गोनांदि बिथांजोआ सानफ्रोमबो 20 निफ्राय 30 किल'ग्राम मैखुन दिहुनो आरो बिथाङा 1 किल'ग्राम मैखुनखौ 200 राङाव फानो आरो बेनि अनगायै बिथाङा मैखुन एबा गोरान मैखुनखौ 250 राङाव फानदों होननानै तापसी मण्डला बुंदों। मैखुननि गोनांथिया सानफ्रोमबो बांलांगासिनो दं। मैखुन दिहुननायजों लोगोसे आं गुबुन गुबुन जाग्रा मुवाफोर जेरै फिथाइ सामथाइ, आसार, बिस्कुट, फ्राइड स्नेक्स बायदि गोबांथार फानो एबा बानायो। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिदों आरो आं लाख लाख रां खामायदों होनना बिथांजोआ बुंदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन।
बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।